Hey guys, खुलुमबाय नै थांनो ओंखारलायबाय माबोरै जाजोबखो आंनि मोहा बुजोबबाय मोजाङै उन्दुनो मोना मानो मोनानो बोरैबा जाजोबथारबाय बुदरदनो ओरै सिन ओंखारबाय ओरै ओंखारबाय ओरै ओंखारबाय नै दा जोङो पिपि वाटारफलाव थांनो नागिरदों आरो क्रांसुरियाव रेडि जाबाय 8टायावनो थांगोन आरो 8टा जाबाय माने एकदम मोजाङै रेस्टखौनो खालामनो मोनाखै दसे बेलासियाव सफैयो 7टासोआव ओमफ्राय बिदिनो जायै लोङै 12टासोआव उन्दुसिगोनलाय नै ओंखायनो मेगनानो बुगखाङाखै 12टासिम उन्दुसिगोनलाय 12टानिफ्राय उन्दुसिगोनलाय ओमफ्राय आख' 6टासो 7टासोआव सिखारलायबाय नै ओमफ्राय दा रेडि जालायबाय बिराद खस्थ' माथो बेरायनो फैनाया बिराद खस्थ' मोनदां ना मोजाङै जानो ना मोजाङै उन्दुनो जेबो गैया बिराद खस्थ' दा जों ओंखारलांनोसै रेडि जाजोबखांबाय ड्रेस गानजोब्बाय आरो पुरा शिलं भिउ Jantia Hill. Nei, driver ni pakau lainnya खोनासंना खोमा बुंजोबबाय दासो फाइनली दा जोङो क्रांसुरि वाटारफल थांबाय दं गाहायाव थांथारनांगौलै गोजान गोथौथार क्रांसुरि जायगा नै सावना गाबबाय ओरैनोसो गाय नुया जोबो बिराद गाय खिन्थु गोथौ दहला आरोना गायथारावसोथ' आरो पुरा गायाव थांनांगोन गाखोबोनायावसो मेंगोनलै दा र' क्रांसुरि वाटारफल गायथारलै माथो दहलायावथार फाइनली नै सफैबाय टिकेट काउन्टार सासेयाव 50 आरो चलो गाइस फाइनली क्रांसुरि वाटारफल दैनि जायगा हाजोनि जायगा सफैबायानो आरो र' नुथारसिगोन बिराद गोजौ थाबायबोबाय आरो फैनायावनो नायलांखाजोबनोसै गाइस आरो मालानि दिनाव फैनो मोनबावगोन पात्ता गैला ओंखायनो होबोथारबाय फैनो मोननायावनो मोननाय पुरा अन्थाइ दानख'नाय गोजा ने Oh my god, finally सफैबाय जाहैबाय 여기 가서 마시라. 아유, 아무도 글르고 말게. 아유, 만상기야? उधर से उधर उसे केट लाइफ जैकेट कितना 50 एक में 50 ने नहीं दैया बेनिफ्राय गोलैदों आरो ना बेखौ एसे बान्दो बादि खादों नावबो जावनो हायो बै नाव दं ओमफ्राय नै बे दैयानो ओरै गोलैदों क्रांसुरि वाटारफल जाबाय ओमफ्राय ओ गाइस नै नुहुरदोंना एसे नुहुरबायना नै ओरै थांनांगौ Oh my god
Ayo गिहांहां मोनथारनोसै सफैबाय गाइस फाइनाली क्रांग शuri वाटरफल सफैबाय नायदो मबाइलावसो नुबाय थायोमोन भिडिअ नुबाय थायोमोन दिनै फाइनाली मेगनजों नुबाय रियेलाव वाव दैया मासे मोजां Asal malah dugaiसिगोन Ay, goleganलाय Ay, गोथौआव थांनाङाब्रा थांनांला फैदो थांनाङालाय Embuso Nih guys, malah berarti dugaiबाय dं आंहासो गैया आंना बोराया फुल मस्ती खालामगासिनो नै गाहायाव दुगैगासिनो मालाय बिराद दुगैगासिनो बयबो आंहासो गैया जि दुगैनो लुबैदोंमोन आंबो ड्रेस लाबाखैना मा खालामनो दुगैनो मोनबा नेक्स्ट टाइमाव फैबा दुगैनोसै आं होनदों आरो नै दा जों थांनो ओंखारबाय थांनो गोसो गैयामोन मा खालामनो थांसै बाय बाय क्रांग शuri बाय बाय दा थांगासिनो नै गथ'फ्रा सिमेन्टखौ गोजौनिफ्राय बायै गाहायसिम लांगोन आरो जों जेराव वाटारफल मोन्दोंमोन ना आयौ हां गनसै एसिम लांगोन हादों आरो दै इसोर गथ'फ्रा इमान खस्थ' खालामनो जोंहा मानसि गोजान थाबायनो हायाखै नै गाइस जोङो बेनिफ्राय गाखो नै इयाव सफैबाय इयाव रेस्ट हाउस दं ओमफ्राय नै इयाव जिप लाइन दं नै जिप लाइना गाइस नैनो मानसि नुदोंना नै इयाव बेनो दैखौ होनायखाय बिराद मोजां जायो आरोना दैया बारा स्पिड गलाङो नुयोना जि गोथांखाना मिलायफ्लेजोबखायो कालारजों दैजों दंफांनिजों नैयावनो मालाय दुगैना फैबाय नै आंना बोराया मानसिखौ नुवाखै माथो
guys, halat garis jabe angna. Haydi. Fैनोसै. इमान गोजौनिफ्राय फैबाय. नै दलङा मोजांथार. दखानफ्रा जोंना फिसा फिसाथारलै ना मेंनानै हालोदानो खाराब जाबाय. जा टपाव दङ खिन्थु दखानफ्रा फिसा फिसानो नै याव माने फिसायानो मोजां बार खोलो खोलो नांबाय थायोना न'फ्रा थेलेब थेलेबलै मानसिफ्रानो हायथा हुइथाना नै जोंना टेक्सिया फाग्ला टेक्सिया मालायनिखौ फाग्ला टेक्सि बनायो नै सफैनानै जिरायबाय वारेस लोंबाय आं याव माबा आंना बोरायजों ड्राइभारजों ओंखाम जासिगोन ओमफ्राय आङो मेगि खालामनो होदो आरो आं ओंखाम जानो हाला ओंखायनो नैयाव दखान फिसा फिसा दं आरो दखाना सिङाव हाबना नायनि र' दखाननि क्या क्या है अ याव जाग्रा दं माथो हम खाना खाएगा डेली खाना देता है तो कभी कभी आलू पिलाओ ना डेली खाना देता है बोराया दखाननि बोराय जाना फैबाय बेसो आंनो बानायना होफैबाय थेंक इउ लै सर जानोसै आंहा मेगि होनदों नायनो बेलुन बायदि जाजोब्बाय ना नै बेलुन बायदि जाजोब्बाय बुजोब्बाय जोंनावथ' सेप्ता सेप्तासो ना गासिबो जाग्रोनोसै आंहा मेगिखौ बिदिब्ला गाइस दा लोगो मोनबाय दं गाइस मेगि जाखांबाय दा जोङो बे वाटारफलाव थांलायनोसैलाय डाइरेक्ट ना जाखांबाय